सोलोंथाइ बोसोरा 2 दान बारलांबाय नाथाय बर' बिजोंनि फरायसालियाव दासिमबो गैया फरा बिजाब। हादोरसाजों लोगोसे तामुलपुर जिल्लायावबो बर' बिजोंनि फरायसालिफोराव मोनफुङाखै फरा बिजाब। तामुलपुर जिल्लानि मैखोम बर' फरायसाफोर थानाय दावगांबारि बर' बिजों गोजौ फरायसालियाव मेट्रिक आनजाद लिरनांगोना 10 थाखोनि सा 50निबो गोबां फरायसुला फरायसुलिफोरा मोनाखै जिअ'ग्राफि बिजाबखौ। जायनि थाखाय मेट्रिक आनजाद होनो गोनां 10 थाखोनि गोबां फरायसाफोरानो गोग्गो सोलोंथाइ लानायाव उन जानानै थानो गोनां जादों। बिजाब गैयैनि थाखाय फरायसाफोरा दासिमबो जिअ'ग्राफि आयदाखौ फरायनो खाबुखौनो मोनाखै। थाबैनो 10 थाखोनि जिअ'ग्राफि बिजाबखौ जगायनो सरकारखौ दाबि फोरमायदों फरायसुलिफोरा। लेखाखौ मोनाखै, दाननैयानो जाबाय। क्लास लानायाव एसे गोब्राब जानानै दङ। लेखा मोनैनि थाखाय जोङो फरायनायाव गोब्राब जेंनायाव गोलैदों आरो एग्जामाव हायैया जालाय गोलैदों। फोरोंनाय थाङाखै, जिअ'ग्राफि लेखाखौ मोनाखैना। जोङो सरकारफोरखौ लेखाखौ थाब हरथों होननानै सानो। जोंना फरायनायाव एसे दिगदार जादों। मेट्रिकबो होनो गोनां एबार जुननि 20 बा 21 जागोन। लेखा मोनाखै, फोरोंनो मोनाखै। मास मोननैयानो जाबाय। एग्जामबो फैगासिनो जुननि 20 तारिखनिफ्राय जागोन। ओमफ्राय जोङो दा लेखा गैयाबा माबोरै फरायनो? मेट्रिकबो होनो गोनां देग्लाय 10 क्लासाव फरायगासिनो। जों जा फरायनायाव जोबोद जेंना मोनदों। फरायनो मोनाखै खिथाब गैयिनि थाखाय। क्लासा जायाखै। मास मोननै जासिगोन दासिमबो जायाखै। आनजादा